आंबा मा टेनसन जादों नों मा मिथिनो भाई खोन्थाबासो मिथिगोन दा दानि मायाव थुजालांनाय आसलते मा जादों और के देखिए व्हाट्सएप नाय दे नाय लायगोन आं मोनसे ओमफ्राय हेलो गुड इवनिं गाइस दे कमेन्ट हरलाय मोनसे सोर फैदों वेलकाम टू माय लाइव स्ट्रीम आंनि लाइभआव फैनायनि थाखाय थेंक इउ लायगोन आं मोनसे कमेन्ट हर ओमफ्राय मोनसे मा खालामनो आरोना दिनै बिराद टेनसनाव दङ लोगोफोर मैयाहाय आंना 1K साबस्क्राइबार जाखायोमोन नालाय ओमफ्राय आं एकदम माने फेसबुक WhatsApp माने शेयार खालामजोबबायमोन आरोना कंग्रेचुलेसन 1K साबस्क्राइबार होननानै बेनिफ्रायहाय माने उपाय गैया आरोना हारसिंसो जाखो ना आनसाबस्क्राइब जालांखो ना आनसाबस्क्राइब खालामखो मा खालामनो आरो उपाय गैया न'जों कमायदो धेमालि हो 1K नि माने इन्टारेस्टआवनो बिराद माने दिनै एक्साइटेड जादोंमोन आरोना मोसानो थाखाय ओमफ्राय मोसानाबो देखायबाय नोंथांमोननि सायावबो आपल'ड होबाय थेंक इउ जोंना अरुप बर'आ लाइक होनायनि थाखाय थेंक इउ कमेन्ट हराखै मानो नों मोनसे हाय होननानै लाइक होदोंना नोङो मोखां गाज्रिखायनो आंखौ क्या करेगा कुछ तो लेके आओ ना पैसे नहीं क्या पैसे मिला तो 200 रुपए दे दो और क्या आसाई हाँ अब देखने देना और की मोबाइल है पास देखा इसको कौन है ये अरे भाग गया बाकी सब लोग आजा भाई आजा जल्दी आजा मेरे साथ आजा मेरे सामने आजा लोगोफोर आङो माने आधा घन्टा थागोन आरोना लाइभआवहाय नोंथांमोना सोर अनलाइन दं फैब्लानो जाबाय दा टाइमाहाय 7:54 जाबाय आरोना ओमफ्राय 7:54 बा आधा घन्टा थायोब्ला बेसे जाहैगोन 8:30 आं बन्द खालामगोन आरोना वेलकाम आं लाइव स्ट्रीमाव फैनायनि थाखाय थेंक इउ कमेन्ट हर मोनसे बेनिफ्राय लाइक होना हो दिनै माने बिराद टेनसनाव दं आरोना लोगोफोर उपाय गैया मा खालामनो Oh my god नों बायदिना सना आंजों बियो समायगोन ना मबाइल गंनै नांगौलै मबाइल गंनै थाबासो लाइभ स्ट्रीम होनो मोजां जायो कमेन्ट हर दे जोंना अनलाइन सासे दङ सोर जाखोथाय नायगासिनो दङ नों खुसिब्लानो बयबो खुसि आय होनब्लासो नखरा सोरां फैयो सनानि नखरखौ नोंनो दागोन आय अननायनि बेन्दोंजों बेखेवना दोनगोन पानी जोग बाहर में और अभी खाने हैं तो लेके आओ खाने को नहीं चाहिए हमको यार पीने वो मेरा मिस्टेक हो गया रे बाबा मेरा प्रोनाउंसिएशन बहुत मिस्टेक हो रही है रावबो गैला माथो मा अनलाइन गैया नामा मानसिफोरा 7 8 आवनो माने मा बहा थांजोबदों मानसिफोरा ना अनलाइननि मानसिफोरखौ मा होननांगो जों खाथियावनो दङ ना गावबा गाव मा बहा खारजोबबाय नामाब्रा
सासेयाव थानाय मानसिखौ नाङा माने नोंनो अनलाइन गेट नांगो लाइटआ एसे माबा मोले जादों आरो ना ओंखायनो सांग्रेमा जोंनाय बायदि जाजोबदो एसे देखायनानै र' नोंगो नामा अमा अमा नोंगो नामा अमा नोंनिया मा थारलाय बारलाय बाथ्रायानो आं रायलायनोबा लाइभ नाय लाइभआव नायनाय आंखो रायलायनोबा आंजो बन्द' खालामसैलां माथो रावबो फैथाराहाय बालाखो गावबो थांगोन ना इयो गावबो थांगोन नो हा माथो सोरथो 5000 हरगोन होनदों हा नोंनो बोरै जाखो माथो कमेन्ट हरालासिनो थांबाय थाखो मानसिफोरा आयो उन्दुनो ओंखारलायलांबाय पास होनायानो मिस्टेक जालांबायना आंनिया न' मालाय फैदोंमोनलायो सेभेन मिनिट जाबायानो बाला आयु और मबाइल हरनाय आं गान खोनासंनो मानसिफोर फैयाखै रावबो हराव बारायगोनब्रा बेखै दं नोंनोसो खालामना होदो साला आंनि भिडिअ गोसोलायगोन आंखौ भिडिअ सालायबाय नोंनो खोन्थाबाय अडिअ दा बेखौ खोनाहर दिनै बानायबाय गानांगोन ना नोङो दा बेलेगखौ बुस्थुआ आं इमान इन्टारेस्टआवनो बानायहैदोंमोन लायो माबा 1K जानायखाय मा खमायजोब्बायना साबसक्राइबारानो उपाय गैया पास होनायावनो मिस्टेक जाबायना नालाय बन्द' खालामसैलां Orga.